गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो आरो जोंनि बे गोमोथाव मुलुग इउटुब चेनेलनि जुगिदि नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। जेब्लानो जोङो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम जोङो सौहैनो हागोन। दिनै नोंथांमोननि गेजेराव जुदि सोरबाफोर आरजनि खावलायनाय दङब्ला नोंथांमोना जोंनि बे चेनेलनि जुगिदै जगाजग खालामनो हागोन आरो जोङो नोंथांमोननो जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ अनलाइन प्रेयारनि थाखाय होनाय जागोन। दायो आं गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय जोङो इसोरनि फिसा जानानै जोङो मोदायखौ बा मोदायनि सामानखौ जोङो बाहायनो नाङा। जोङो मिन्थिगौ गोबां समाव जोङो ख्रिस्टियानफोरा जोङो जिसुखौ इसोर होननानै फोथायनायनि उनावबो जोङो इसोरखौ फोथायो होननानै बुंनायनि उनावब्लाबो बाइबेलखौ फरायनायनि उनावब्लाबो आरज खालामनायनि उनावब्लाबो जोङो मोदायनि मोन्थोरनि सामानखौसो जोङो बाहायो। दिनै जोङो रोखायै जों नुनो मोनो जायफोरा मोन्थोरनि सामान बाहायो बे मानसिफोरा माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबनो हाया। आङो फरायनि बाइबेलनि बोसोनखौ नुजाहैजानायनि चैप्टार 21 भार्स 8। नाथाय गिख'फोर, फोथायैफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। बेयाव जों रोखायै नुनो मोनबाय जायफोरा दिनै जिसुखौ इसोर होननानै फोथायनायनि उनावबो मोन्थोरनि खुबिरासनि सामान बाहायो बे मानसिफोरा माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। दिनै जोङो जिसुखौ बोलोगोरा इसोर होननानै जिसुआनो सोरजिगिरि बयनिख्रुइबो सोमोनांथाव बोलोगोरा उद्धारकर्ता होननानै फोथायनायनि उनावबो दिनै जोंनि जिबनाव माबा मोनसे समस्या जायोब्ला, बेमार जायोब्ला, खैफोदाव गोलैयोब्ला जोङो खुबिरासनियाव मोन्थोरनियावसो जोङो थाङो। नाथाय दिनै नोङो बाइबेलखौ आखायाव हमनानै मोन्थोरनि सामानखौ माबोरै बाहायनो हागौ? नोङो दिनै गिर्जायाव हाबनानै माबोरै नोङो थाबिसखौ गोरनायाव आलायनो हागौ? मानो होनोब्ला बाइबेला दिनै रोखायै जोंखौ सोंखारिदों। जोङो नायनि 2 Corinthians chapter 6 verse 14 to 18। नोंसोरो ख्रिस्ट'खौ फोथायैफोरजों मावफानो दा हास्थाय, मानोना बेबायदि मावनो हाया। न्यायआ माबोरै इनायजों लोगो लाज्लायनो हागौ? स्राङा माबोरै खोमसिजों लोगोसे थानो हागौ? ख्रिस्ट'आ माबोरै सैतानजों गोरोबज्लायनो हागौ? फोथायग्राहा फोथायैजों मा गोरोबज्लायनाय दङ? इसोरनि मन्दिराव मुर्तिफ्रा थाफानो हाया। मानोना जोङो गोथां इसोरनि मन्दिर। इसोरा गावनो बेबायदि होनदों, आंनि न'खौ आङो आंनि रायतफोरनियाव खालामगोन। आङो नोंसोरनि इसोर जागोन आरो बिसोरो आंनि मानसिफोर जागोन। बिनिखायनो फोरबुआ होनदों, नोंसोरो बिसोरखौ नागारथारनांगोन आरो बिसोरनिफ्राय गोजान जानांगोन। गाज्रिफोरजों दा थांफा। आङो नोंसोरखौ नाजावगोन। आङो नोंसोरनि बिफा जागोन आरो नोंसोरो आंनि फिसाज्ला आरो फिसाजोफोर जागोन। बोलोग्रासिनथार फोरबुआ बुंदों। दिनै जोङो बे इसोरखौ फोथायनायनि उनाव जोङो माबोरै मोदायखौ जोङो बिफा खालामनो हागौ? माबोरै जोङो खुबिरासनियाव, थाबिसनियाव, अजानियाव जोङो गंग्लायहैनो हागौ? जुदि नों गंग्लायहैदों माने नोङो बिफाखौ नागारनानै दिनै नोङो सैतानखौसो बिफा खालामबाय। आरो दिनै आं बुंनो नागिरदों जेसेबांनोखि ख्रिस्ट' फोथायारिफोर दङ जायफोरा दिनै जिसुखौ फोथायो होननानै आखायाव बाइबेल लानानै गिर्जायाव हाबनानै गित खननानै आरज खालामनानै जुदि मोन्थोरनि खुबिरासनि जुदि बेसादखौ बाहायदोंब्ला नोंथाङा मोदायनियाव गावखौ सारेन्डार खालामबाय। नोंथाङा गावखौ मोदायनियाव गथायबाय। जोङो दिनै मोदायखौ बोलोगोरा खालामनायनि जोंहा सम गैलिया। दिनै जोङो जाय आफाखौ दिनै जोङो खुलुमदों बे आफाया जाहैबाय बोलोगोरा। बे आफाया जाहैबाय गासैखौबो मावनो हाग्रा इसोर बियो। दिनै बेनि थाखायनो जोङो बे आफाखौसो जोङो बोलोगोरा, बे आफाखौसो जोङो लानानै जोंहा जिउ खुंनायनि सम सफैबाय।
बे आफाया आरो नोंखौ हेफाजाब होनो रेडि जेब्ला नों गोसो सोलायनानै आफानियाव गुरै जानानै फैगोन। गड ब्लेस इउ। आमेन।